लोगोफोर दिनैहाय थुक्राझार सबायावहाय फैदों आङो माने फार्स्ट टाइम आरोना बेप्टिस्टफोरनि ओमफ्राय एसे ब्लग लानानै देखायलांसो नायलांबाय थादो माबायदि माबा मोनो फैद' एलायनो लोगोफोरा बिसोरनो माने ओरैबायदि इदि साजायना होलायसैना नै बा दिनैसो फार्स्ट टाइमहाय आङो थुक्राझारनि सबायावहाय फट' लानो जा मोजां नै वाव बिमादैजों दं आरो बैजोंबा मा दंबाव नायनि लामायानो नै जायगायानो गैलाया ओरै गासिबो बायहेरायाव जिरायजोबनांबाय राव होलेले उथासा दावराव जायो आयो हाद्रि मानसि थाबायनाया ओरैबायदि गरम गिर्जाखौनो हाबजोबनो हायासै आरोना ओमफ्राय हाबल' हाबबाय जोङो सान्दा होसान्दिनिफ्राय प्रेयारसिम थाबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारनानै फैनांबाय सान बोरैबा मोनो प्लास्टिकआव थानायलाय हमग्ल' मोनो आरो ओमफ्राय ओरै एसे नायना लादो ओरैहाय माने फटक लायो बहाय आसैलाय सोर फटक लानो गोसो बरिया आरोना दिनैहाय लास्टआ मोनायाव जोबसिगोन बबा मा दोनदों नायनि आं एसे ना दङ नैबो ना आं भिडिअ गान ससेल' लाबाय दे नांगोल बानलायनाय नै ओरै गासै गार्डेन जाहैबाय आं दहाय ओरैनिफ्राय देखायहरखादों ओमफ्राय सिङाव हाबनो हायो खिन्थु आं हाबले आरोना दा गिर्जा हाबनाय टाइम नालाय उसुबिदानो जों रेस्ट हाउस दं हनै गोसो बायदि रेस्ट लानो हागोन आरोना टाइम पास खालामनो हागोन बैयावहाय BBC थुक्राझार ओरैबो रेस्ट खालामलायनो मा थांगा लोगोफ्राबा लाहैलाखोथाय